बेसे गोजाम गामि बे गोजाम गामियाव जों दा बर' जानानै बर' जानानैबो हारसानि आन्दाराव थानांदोंमोन। भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गासैखौबो आरोबाव फिन खेब फरायना लाबावबाय। आं दिनै मोनसे आपडेट लाना फैदों रायजो राजाफ्राथ' ससे भिडिअ क्लिप एबा थाम्बनेलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौना जोंहा गफुर हालामनि बर' रायजो राजाफ्रा बिटिआरआव लाफाजाबाय बा सिमा बारायनायाव सोसनजाबाय। बेखौ लानानै गफुर हालामनि बर' रायजो राजाफ्रा गोबां खुसि जादों। जाहाथे बिनि भिडिअखौ नायना लानि थ' बिदिबा भिडिअखौ नायग्रोनि बेनि उनाव सावरायगोन। थाखाय जों देग्लायनिफ्राय स्टार्ट जासिगोन जोंहा बिटिसि इलेक्सनाव जों भट होनो मोननाया। थ' जों भाबाय थानाय बे बिसायख'थियाव जों जिहेतु जोंनि गफुरसिम सिमाखौ मा पार्टिया माने लाबबाय बे पार्टिखौनो जों बरायदों। मानोना डाइरेक्ट बुंनो नामायबा जोंनि प्रमद सारनि जितु पार्टि इउपिपिएल हान्जाखौ जों देग्लाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम पुरा फुल सापर्ट होनाय गासिबो रायजो राजाफोरा जों देग्लाय भट होगोन होननानै थांखि लादों। आरो दिनै जोंनि मोनथाम गामिनि गेजेराव थानाय बे बुथ कमिटिफोरा दानाय जादों आरो गासिबो रायजो राजाखौ जेरैबायदि जोंनि बेयाव फैनो हानाय बायदि जों रायजो राजाखौ नुदों। बेनि थाखाय जों रायजो राजानि माने सावरायनाय लोगोसे बे रायजो राजानि जि थांखि जों बेखौनो सानना मोनदों जे प्रमद बर सारखौ जों देग्लाय इउपिपिएल हान्जाखौ भट होगोन आरो ट्रेक्टरनि सिन्ना सावगारियाव भट होनानै जों फैबाय थानाय जोंनि जि माने गामि थिसननाय आरो बाखि थानाय गामिफोरखौ माबायदि थिसननो हायो बिटिआरआव लाबोनो हायो बेनि सोमोन्दै माने जों सहाय सुबिदा जानो थाखाय जों इउनिटि जानानै देग्लाय इउपिपिएल हान्जाखौनो भट होगोन। नोंथांनाव फैबाय आङो जे जायनो सरकार फैगोन बे आरो आद्रा थानाय जिखिनि गामिफोर बे गामिखौ बै जाय सरकार फैगोन बे सरकारजोंनो आद्रा थानाय जिखिनि गामिफोर बेनो सोसनजागोन होनना नोंथाङा सानो नामा? बेथ' नंगौ खोथा। माने जेब्ला प्रमद सारा बिथाङा सुक्तियाव माने 60 गामि बिथाङा माने सुक्ति खालामबाय बेनि उनाव गामि थालांबाय बे गामियावबो जागोन होननानै मिथिखादों। बेखायनो जों फैबाय थानाय माने बिसायख'थियाव जों प्रमद सारखौनो बिथांखौनो जों सापर्ट होनानै बे बिसायख'थि बिथाङा जेनो बेनि थाखाय जों रायजो राजाखौ खावलायगोन। बे समाव आं आरो सोंबावनो लागोन नोंथांनिफ्राय नोंथाङा बेसेबां बैसो जाखो दा? आंनि बैसोआ दा 62 बोसोरनिफ्रायनो बे गफुर हालामाव दङमोन। नोंथांमोना जि बर'फोरनि जिखिनि मोननांगौ मोनथाय बेखौ नोंथांमोना मोनाखैमोन। जे आसाम होननानै बुङोमोन नङा होमबा? बे आसामनि दारैनो नोंथांमोना पन्सायत इलेक्सन नङा होमबा? बे आसामनि जिखिनि मन्त्रि एमएलए दङ बिथांमोननि दारैनो नोंथांमोना बेवहाय सोलिनानै दंमोन बा सुबिदाफोरखौ लायोमोन। बेवहाय दा नोंथांमोना एक्सट्रायै बर'फोरनि जिखिनि मोनथाय राजनितिकनि मोनथाय बेखौ मोननो हाबाय। बिटिसिनि बिसायख'थिनि जि भट बे भटखौ होनो मोनबाय। बेवहाय नोंथाङा मा बुङो? बेखायनो आं जोंहा एसे बोसोरनि उनाव जों जे दा स्कुलनि माबाखौ नायबानो मिथिगोन 1947 सनाव भारत स्वाधीन जादोंमोन आसाम स्वाधीन जादोंमोन। बिनि सायाव 2 बोसोरनि उनावनो जोंहा स्कुला ग्रान्ड जादों। बेसे गोजाम गामि बे गोजाम गामियाव जों दा बर' जानानैबो हारसानि आन्दाराव थानांदोंमोन। दा जे बे जोंहा एबसु आरो प्रमद बर'आ जि थांखि लानानै जोंहा बर'खौ फोथांनो थाखाय जि सिन्था खालामदों देहा लादों बेखायनो आं बहुद नाजादों धन्यबाद होदों आरो गोजोननाय थाबाय। गोजोननाय मोनदों बिटिआरआव हाबनायखाय गोजोननाय मोनदों आरो जोंनि गामिया उज्जवल जानो नांगोन। बेयावनो जों भट होगोन। सोरनो होगोन? प्रमद बर'खौनो होगोन। प्रमद बर'आनो होगोन बेखौनो होगोन जों बिटिआर जानाय। रायजो राजाफ्राथ' गासिबो भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ। जोंहा गफुर हालामनि बर' रायजो राजा आइ आफामोना गोबां खुसि जादों। मानो होनोबा गफुर हालामाबो मोनसे समाव दावहाथिलियाव बिथांमोनाबो गोबां खस्थ' मोनफादोंमोनबा दावहायाव जुजिफानांदोंमोन। बेखौ गफुर हालामनि रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोननानै दंमोन। नाथाय दा बिटिआर हालामाव बा बिटिआरआव सिमा दाजाबनाय दानख'नायाव बिथांमोना जाहाथे
BTR जों लाफाजाबाय जाहाथे बिनि थाखायनो गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा गोबां खुसिजों बिथांमोना बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों दि जों सिगां हारसाफोरजों थाफानानै गोबां दुखु खस्थ' सहायनांदोंमोन बा रांखावरिनि बिथिङाव बा मावनाय दांनायनि खेथ्रआव बा सोलिना जानांगौनि खेथ्रआव गोबां बिथांमोना खस्थ' मोनदोंमोन बिथांमोना ओरैबायदि माने खस्थ' सहायनांदोंमोन दा बिथांमोना BTR लाफानानै गोबां गोजोननाय मोनबाय आरो बिसोरो बुंबावदों दि जै UPPL सरकार बा जोंहा प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिथांमोना बे BTR-खौ बा BTR गोरोबथाया जानानै फैबाय बेयाव बिथांमोनाबो गहपुर हालामनि बर' रायजो राजा हिसाबै 7टा ना बेसेबांबा गामि होनदों बिथांमोना जाहाथे बे BTR-नि सीमा बारायनायाव लाफाजाबाय जाहाथे बिथांमोना गोबां खुसि जादों बा बिथांमोना गोबां मोजां मोनदों बेनि थाखायनो बिथांमोना बे बाराव UPPL बा जोंहा प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL हान्जानोनो बिथांमोना भट होगोन होनना बुंदों जाहाथे रायजो राजाफ्राथ' गासिबो नुखाबायानो जानांगौ ना रायजो राजाफोर जुदि बिथांमोन बुंनाय बायदि जुदि जाजोबदोंबा बा बिथांमोना गहपुर हालामनि जेसेबांखिनि रायजो राजा बा बर' हारिनि गामिफ्रा जुदि BTR-आव सोसनजाबायबा आंनिफ्रायबो बेखिनिखौ प्रमद बर' सारनिसिम गोबां साबायखर बावहरनाय थाबाय जाहाथे जाय सरकारानो फैया बा जाय गभर्नमेन्टआनो फैया BTR-आव जाहाथे जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोननि दुखु सुखुखौ बिथांमोना बुजियोबा बा मिन्थियो जाहाथे बेखौ आंबो गोबां सापर्ट खालामो मानो होनोबा जोंहा बर' रायजो राजा आइ आफामोना मोनसे समाव ओरैबायदि खस्थ' सहायनांदोंमोन सोरबाया बुथारजाबाय सोरबाया गावथारजाबाय सोरबा बिमा माहारिया जिनाहारि खालामजाबायना रायजो राजाफोर जाहाथे बेफोर खस्थ' खालामनाय बा खस्थ' मोननाय बा जिउ दान होनाय नि फिथाइया जाहाथे मोजां फिथाइ हिसाबै महर मोनो जाहाथे आंनिफ्रायबो बेखिनिखौनो जोंहा BTR-नि चिफ प्रमद बर' सारखौ बा जेसेबांखिनि BTR-आव गेदेर गोलावफोर दं जाहाथे आं बिसोरखौ गासैखौबो खुलुमहरो जाहाथे जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोननि थाखाय बिथांमोना अरायसम मोजां मावो आंनिफ्राय बेखिनिखौ बुंबाय रायजो राजाफोर भिडिअ'आ एसे गोलाव जाबाय भिडिअ'खौ जोबजासे नायैनि थाखाय गासिबो रायजो राजाफोरखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो जुदि नोंथाङा जुदि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला जाहाथे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो नोंथाङा आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदों अब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।